खुलुमबाय लोगोफोर दिनै आं नोंथांमोननिसिम गोदान दख'नानि कालेक्शन लानानै फैबावबाय नै लफायनि मोनफैदों आरोना बेफोर जाबाय मैया मोनावहाय सफैनो हानाय लफायनि गोदान कालेक्शन आरोना ओमफ्राय आं दायो मोनसे मोनसे खेवनानै देखायलांसै आब' लफाया आंनो मा दख'ना हरदों नैबेफोरखौ नोंथांमोननो गांसे गांसे फुवारनानै देखायनोसै आरोना दायो मा गोदान कालेक्शन दङ दायो नै बे फैदों आंनाव बे मेहेन्दी कालारखौनो आङो फार्स्टआव देखायनोसै मेहेन्दी कालारनि नै बिराद समायना नुखादों आरोना पिंक आगर होनायखाय जा मिलायखादों जा समायना पिंक होदों आरो आगरखौ पिंक वाइट बेबायदि मिना होलायनानै आरो माने वाइटआव पिंक होदों पिंकआव वाइट होदों बेबायदि जि मोजां नुखादों नै बेखौ मोननो हागोन अनलि वान पिसल' सफैदों सोर अर्डार खालामग्रोयो बेनो मोनगोन बा सोरबा दखानाव फैग्रोबाथाय दखानाव मोनगोन ओमफ्राय बे जाबाय बेबी पिंकनि नै बेबो बिराद समायना बेबी पिंक गोबां नागिरफैयो नैबे बेबी पिंकआव मोनगोन जोमग्राना बेना आगराव लरेक्स गैया आरोना नै फालियाबो जा हेभिखा बेबायदि जागोन पिंक बायदिनो मोनसे देखायबावखानोसै नै दा देखायनाय पिंकनिफ्राय एसे डार्क आरोना नै बे आलदा माने एखे एसे सेम बायदि आरोना नै बेखौ मोनगोन डार्क आरो माने पियासावहाय माबा आरो पिंक दादों आरोना ओंखायनो कालारा पिंक हांबो पियास हांबो नोंथांमोना मा बुङो आं मिथिला आंनि बुजिनायावबा नैबेयो पियास बुजिनोल'सो नांगौ आरोना बुजिबानो जाबाय पियास कालाराव पिंक होनाय बेबो मोजांथार ओमफ्राय आरो एखेखौनो देखायबावनोसै आङो पिंकआव नै नाथायबा बेना कन्ट्रास्ट लानाय बे दाखालिबो फैदोंमोन आंनाव दाखालिनिया जोब्बाय दायो बे गोदान फैफिनदों आं नेक्स्टआवहाय आंनि दखानाव मा स्टकआव दङ जेनेबा दाथ' बे आं दा देखायनायखिनिया गोदान जाजोब्बाय नालाय ओमफ्राय आरो गोदानजों लोगोसे दखानाव स्टक जानानै थानाय माखासे मालफोरबो थायो नालाय बेखौबो आं नेक्स्ट भिडिअआव देखायगोन दिनै आं बेसेबांखिनिखौल' देखायथ'नोसै टाइमाबो बारा गैला नालाय हर थौखाबाय माने गोदानखौल' देखायलांबाय थाबाथाय माखासेफोरा माने पुरुनाखौबो नागिरफिनो ना पुरुनाथ' नङा माने बिनि सिगाङाव हरनाय मालखौ आरो नैबे जाबाय सिग्रिननि बे फालिया गोदान फैदों आगरा बेना बेखौ गांनै हरखादोंमोन ना मोनसे माने फालिया गुबुन बेना हरनाय आंनो फालिखौ आन्था दख'नाया एखेयानो जागोन ओमफ्राय जोमग्राया दस्रा नामलाय बेबायदि फिसा आगरा ओमफ्राय नैबे गांसेना नैबे दख'नाया एखेयानो जागोन ओमफ्राय जुदि फसायदोंबा अर्डार खालायनायावहाय दस्राखौ नोंथांमोना बिहरनो हागोन आरोना आगैमोना बेना एसे दस्रा सोराव बेखौ मोजां मोनदों ओमफ्राय नैबे दाख्लि सफैदोंमोन दाख्लिनिया जोब्बाय आरो बे दिनै गोदान कालेक्शन सफैफिनलायबाय माने बियो फट' खेबनानै आं स्टेटासआव होबा बा फेसबुकफोराव होबालाथाय कालारा बारा फैया आरोना आंनि मबाइलावहाय बियो ओमफ्राय रियेलाव ओरैबायदि मोजां बियो ओरैबायदि मोजां ब्राइट समायनाखा आरो जि समायनाखा बियो ओमफ्राय नैबे मोनसे जि मोजांथार बे रानि कालार नैबेखौ हट पिंक होनगोन नामाथाय नैबे रानि बिराद समायनाखा बाबा रानि कालार ओमफ्राय नैबे जाबाय निउरि होनगोन नामाथाय बेखौ जोंबा उदालगुरिनि रावआवबा किरन कालार होनो आरो ओमफ्राय खायसे ओमफ्राय नुरि होननानै बुङो जों किरन होनायखाय किरन कालार बेबो जि मोजांखा
अन्थाव नमब्र आरोना बेना कालारा ना बेबो 2 पिस दङ जोमग्राया बेना गांनै बे एखेयानो ओमफ्राय नैबेबो गोदान सफैबावदों बे पार्पलआवहाय गोसोम आरो वाइट आगरनि बिराद मोजां आरो जोमग्रायाथ' जा इउनिक जा समायनाखा नायदो नै बेबायदि आरोना बेना बिदि मोजां नुखादों ओमफ्राय लास्ट नैबे कालारा बेयो गोदान फैदों आंनि दखानावहाय एबारसो फार्स्ट मोनदों आङो नै बाटारफ्लाइ आगरावहाय मा कालार बुंगोन आं कालारखौ मिथिला बेखौ मथथे बहुत इउनिक आरो मोजांथार आरोना कालाराबो बिदिब्ला लोगोफोर दिनैनि लफाय दख'नानि भिडिअआ बेसेनोसै नेक्स्ट भिडिअआव फिन गोदान दख'ना लानानै फैबावगोन